बाजैनि न'खौ खोन्थिगोन हा बाजैया माबायसा न'आव थायोमोन दानि खोथियाखौ गायग्रो आरो नांगौबा खोन्था अराव होलायगोन आगोल आं भिडिअखौ स्टार्ट खालामबाय आङो थ' नोंथांमोना लास्ट भिडिअखौ नायदोंबाथ' मिथिखागोनानो जों माने नै जालायावसो दंफैयो आरोना थ' डाइरेक्ट भिडिअखौ स्टार्ट खालामबाय आं ओमफ्राय जानायनिफ्राय माने खोथिया फुखांना फैनानै जागासिनो जोंनिया जानायनि लाहार फाहार एकदमबारे इखि दोङो अमा बेदर दालि एकदमबारे ओमफ्राय दा जों दंफैनाया माने बाजै लाइनाव दंफैयो आरोना बाजैया थायोमोन ना सिगाङाव दा बाजै लाइननि न'आवनो दंफैयो जोङो ओमफ्राय दा जाग्रोना लानि लोगोफोर जाखांनानै दायो मा जायो नोंथांमोना देखायलांगोन जायखिजाया जाग्रोना लानि आरोना इखि दोङो नै सेंग्राफोर जाखांबाय लोंखांबाय दे लोगोफोर एकदमबारे नै सान्दुङाबो ख्रां ख्रां दुंबाय दहाय सान्दुं गैयामोन फुङाव अखासो दोमैदोंमोन अखा दोमैनायावनो पुरा पुरि जों खोथियाखौ फुना फैबाय दा नोंथांमोननो बाजैनि न'खौ खोन्थिगोन हा बाजैया माबायसा न'आव थायोमोन दायो बुरासो खोन्थिगोन आं न'खौ जेम्स आदानि बाजैया माबायसा न'आव थायोमोन नोंथांमोना नायना ला हो नै जाबाय गेट नै इखि एन्ट्रि खालामनांगौ इखि गेट ओमफ्राय बाखि लामाया नै बेफोरबायसा नै बेनिफ्राय इखि नै न'आ इनो आरोना बाजैया ओइ जना दंदों न' सिङाव बेफोरबायसा आरोना नै नायनानै ला न'आ माबायसामोन बेनो आरो न'आहाय बे जाबाय बाथौखौनो माबा आं दिगखौनो बेसे आलादा मोनबाय इखि साहासो नङाना ओइखि मा साहा नंगौ नङा इजा इखि सानजास' आं दिगखौनो आन्दायबाय दा माने दिगखौनो आन्दायना दङ आङो बाथौखौनो माबा साहा थानाय बायसासो मोनबाय थादों आं बाथौखौनो एसे साहा जागोन होमबा ओमफ्राय इखि सानजा दिगखौनो आन्दायदों आं माने ओके इनियाव उन्दुजोबना दं इसोरो न'आ इ मोनसे पाक्कानि ओमफ्राय आग्लानि आरोना नैबे पाक्का ओमफ्राय ओइ माइहुं दङ इयाव नै माइहुङाबो आग्लानि नै ओमफ्राय बाखि नै इफोरबायसा बेनो आरो बाजैनि न'आ इयावनो थायोमोन बेखि नायनो हागोन नै जेम्स आदानि सिजु दा निसानिफ्राय बाजै लाइन मोनबाय थांसै आरोना जोङो फुरा नै रेडि जाबाय थांनो दा थांसै दे हाब जादों ना हाबग्रो माबायाव इसुजुआव खैजोन गाखोदों नायनो बापरे बाप ओरैबायदि गरमलै थानो हाया पात्ता मोनाखै आं थान्दासो जादों मानसिया बारानो थोबसेबो गैया माथो उन्दुयैखाय गरम मोनदों खोमा दा मोनायाव बिराद उन्दुलांनो हागोन जोङो मेंदां मैया हराव मोजां जायासैना आंना हराव बारा गरम मोनाखै आं मोननायालाय उन्दुलांदो नै दादाया आलासिया खस्थ' मोनदों खिन्थु दादिया आरो मोनायाव ओंखाम जायानो इसोर आरो मोनायाव ओंखाम जानांबाय आरो मोनायाव ओंखाम जायाबाबो खस्थ' मोनो ओंखाम जायै मानसिया जाबाथाय बाजैयानियाव थालांबाय आरोना रुमाव बाजैनि रुम दं इयाव ओमफ्राय जों दा थांगोन दैजिमा थांनो नागिरदों लोगोफोर गरमनि एकदमबारे उन्दुना थाहैनोसै दैजिमायाव एकदमबारे सान्दुंआ जिथु रोखोम दुंबाय एफएम गाबनालाय अट'मेटिकखा इसुजुसो ना थांलाय ओइ खावसेनिया थांसै गरम जोब्बाय बे सान्दुंआ जोङो पात्ताखौनो मोनासै ना नांस्लाबलायनो मोनासै पात्ताखौनो मोनासै सान्दुंआ खामानिया जाबाय बिदि जानांगौ दुगैस्रां लोबस्रां स्र' जाखांनासो बेरायबावलायबाय दब्लायनि खोथियाखौ गायग्रो आरो नांगौबा खोन्था अराव होलायगोन हरावबाथ' पात्ता मोननाय नङा हरनि खामानिफ्रा देन्जार रायजायोलै मेंखायानो हौवा मावनाय मेङानो एखौनो थान्दा जागोन ना माला मावखांबा ओरैबायदि साफा दै लोगोफोर सरनायनि गोनांथियानो गैया माने डाइरेक्ट हावखां आरो लों जोंनिया लोंना खिन्थिनाय दै पुरा माने हा सिंनिफ्राय डाइरेक्ट फैखानाय माने दैया आं लोंनोलै पुरा हा सिंनिफ्राय फैखानाय दै
एक बासना गैया ओरैबायदि थान्दा दैया बरिया एकदमबारे डाइरेक्ट नैनिफ्राय ओंखारखानाय नै खुङानिफ्राय हारसिं ओंखारखानाय नै इखि ओरै बोहैना थाङो दुगैगासिनो मालाय गथ'फ्रा गामिनिफोरा इनिफ्राय लोंजोबो खोमा दैखो ओमफ्रायना फ्रिज तिज नांलाया एख' नेचारेल थान्दा जायगाया खिन्थु थान्दामोनलै बिराद एकदम बरिया थान्दामोन दैजिमा थांबाय जोङो ओमफ्राय दैजिमायाव जागायानो गैया माने एकदम सान्दुं गोजा दंफां साया गैया ओंखाय फैफिनबाय जों फैनानै नैबे फैनानै मा जागा होनोथाय पटा दैलाम दिनैसो फार्स्ट टाइम खोनाफेरदों नामखौ बारा ओरै फैनाय जायाना दा पटा दैलामनिफ्राय डाइरेक्ट न' फारसे थांफिनसै जोङो ओरैबायदि सान्दुं बापरे बाप दाउस्रिफोरा ओइ बारायदों बिसोरो home back चलो दोनखोमा दे गारि हाबनाय लोगो लोगोनो गुदुं मोनलायदोंलै बरियामोन थान्दामोन जायगाया न' फारसे दावखोनोसै लोगोफोर जायगाया थान्दामोन बरिया बेखिनियाव बनानै थाङो गामसाया गारि सायावनो फैदो नै फाग्लासो दैमायाव दुगैदोंमोन जोङो आंनिसोमोन गामसायाबो नै जेम्स हादर लानानै गालांदोंमोन आङो गिजन्थाखौबो माबासो आं गानफिनासै बै फंबायजों सोना लाना फैदो मैया माने कारजोंसो थांनाय जादों नालाय थ' बाइकखौ गालांदोंमोन आङो नैयाव स्क्रेच जादों नै नङासो होमबा नै इयाव स्क्रेच जाजोबदों नै माबायो गोलोथार चालाब गोलैना होगोन इयो खनसे लागैनो नैयाव खालामनाङा माबायाव अन्थाइनि माबायाव खालामनाङा बे अन्थाइनि लामायाव बागोन बिदियाव एसे गोब्राब जायो आरो ओरै हिन्दी लाला आं लेथ्राथार नै गैयालै आपार आसामाव अयथासार सेंग्राफोर दङ देनजार सालायो आं हागोनलै हावाखौ बायबाय खम खालामजोबना लानानै नों सोलोङाखै आं माबायोमोन हाखायोमोन थिखांनो माबाखौ सिगांनि माबाखौ एबसेटखौ थिखांखायोमोन सलायगोन र' बोरायबाबो थिखाङो बा देन्जार थिखाङो R15 बर खस्थ'सो उसियानखि गोजा उसुसो मोजां नोलै बेथ' गारिया बिदिनोखा गारिया हामा जाबाय जायाखैना मोजां माबा सेनाल'सो नावमान साउन्ड ओंखारग्रा जादों